खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय दिनै 26 मे 2023 बाराया जाबाय शुक्रबार फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। कार्बि आंलंआव सासे बिजिपि हानजानि आइजो दैदेनगिरिखौ साख्रि गारनानै रां लानाय दायाव पुलिसआ एरेस्ट खालामदों। साख्रि गारनानै बे आइजोआ रां लानानै थगायनायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय बिजिपिनि दैदेनगिरिनि मुङा जाबाय मुन इं टिभि कार्बि मानसि। बिजिपि किसान मर्चा कार्बि आंलंनि सेक्रेटारिमोन आरो बियो जायनिफ्राय रां लादोंमोन बेजोंनो केस होजादों। उनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। न'खराव गान्जा बिफां गायदोंबा सांग्रां जा, नङाबा बेबायदि जाथाया नोंथांजोंबो जानो हागौ। बिल्डिंआव गान्जा बिफां गायदोंमोन, नाथाय जोबथायाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हायद्राबादाव सासे सुबुङा गावनि न'नि टेरेस सायाव गान्जा बिफांखौ गायना दोनदोंमोन। उनाव गान्जा बिफां गायनायखौ पुलिसआ खौरां मोननानै जाथायथिलियाव थांनानै पुलिसआ गान्जा बिफां गायग्राखौ एरेस्ट खालामदों आरो पुलिसआ बेनि गान्जा बिफांखौबो दानफायना गारदों। हमजानाय सुबुंनि मुङा जाबाय सायरेबन पेरमा। मोनसे गिख्रंथाव लामानि जाब्रबथाय जादों। बे गिथाव बाथाव लामानि जाब्रबथायाव सानै बर' फरायसुलिजों लोगोसे गोबां फरायसुलिफोरा गोब्राब जोखोम जादों। दरं डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय सिपाझार ओनसोलाव मैया फुंनि समावनो गंसे एल्ट' गारिजों आरो गुबुन गंसे टेम्पु गारिजों जाब्रबथाय जानानै 9 फरायसाफोरा गोब्राब जोखोम जादों। 9 फरायसाफोरनि गेजेराव 2 फरायसाफोरा बांसिनै गाज्रि रोखोमै जोखोम जासिनदों। अदेबानि फरायसाफोरा टेम्पु गारिजों फरायसालि फारसे थांगासिनो दंमोन। बे समावनो लामा ससेयाव बे जाथाया जादों। जोखोम जानाय फरायसाफोरनि मुङा जाबाय मैना बर', मधुस्मिता बर', उनजुमा बेगम, आसमिना खातुन, रिसा बेगम, आनवारा बेगम, पद्मा बेगम आरो रजिना बेगम। लीना डलेखौ फासि होयिनि सिगां जोबथेसालियाव दोनग्रोनांगौ, बेनि उनावसो मा साजा होगोन बेखौ फोसावनांगौ। जुनमुनि राफाया एक्सिडेन्टजों थैथाराखै, बिथांखौ बुथारदोंसो। जुदि एक्सिडेन्ट जादोंब्ला बेबायदि अबस्थायाव थानाय नङामोन। बे बाथ्राखौ बुंदों चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय सासे बर' आइजोआ। बिथाङा मा बुंखो बेखौ ससे खोनासंदो। माने जों फिसानि समान बेखौ जों बेनि निउसखौ नायबा जों दुखु मोनो, जों गाबनो ओंखारो। माने जों बेनि निउसखौनो नायनो हाला। माने बे गथ'नि सायाव माने रावबो डिसिसन लायाखै लानो आरो बेखौ डिसिसन लायागौ माने बे माबा लीना डलिखौ फासि होयिनि सिगां बेखौ जेल जाहोग्रोनांगौ। माने बिनि न्यायफोरखौ बिनि एगेन्स्टनि बिनि CID फोरखौ जेल जाहोग्रोनांगौ। जेल जाहोखांनासो फासि होयोना मायो बे उननि खोथा। ओमफ्राय बे ओरैबायदि जों दुखु मोनदों बे गथ'खौ दुखु मोननाया बिसोर पार्टि जालायदों, मोसालायदों, रंजालायदों, थेवबो बे गथ'आ हमनो हायाखै। खिन्थु बेनि गोसोखौ खावदों बिसिनि रंजानाय मोसानाय। दिनै बे गथ'नि बिदि पिक्सारखौ नुबा जों दुखु मोनो। माने ट्राइबेल माने जोंनाव नाङो, ट्राइबेल हिसाबै जोंनाव नाङो। मानो नाङो? सारा दुनियाव बे गथ'नि निउसखौ नुबाय, दुखु मोनसावदों बयबो, जोंबो गाज्रि मोनदों। बेखिनिखौ बिसोरो नुवाखै जानो हागौ, जों नुनानै मोदै ओंखारदों। जोंनि गोसोआ गावदों, दोहो खामग्लिदों बे गथ'नि थाखाय। बे गथ'नि थाखाय रावबो सापर्ट गैया। दिनै सारा बुहुमाव नांसारदों। दिनै बेखौ न्याय बे मोनागौ मानि, बिनि न'सिम थाङागौ मानि, सिदान्थ लाहैयागौ मानि बिसारनांगौ आरो बेबायदिनो रिलि बायदिसिना खालामबाय थानांगौ आरो बिदिनो दाबि खालामबाय थानांगौ बे गथ'नि थाखाय। जों बेखौनो लुबैयो। बिसोरथ' जोंखौ नुवा, जों जेराव दं बे गथ'खौ नुनानै जों दुखु मोनदों। बे ट्राइबेल हिसाबै जों दुखु मोनदों आरो बेखौहाय बुथारदों। बे एक्सिडेन्ट जायाखै। एक्सिडेन्ट जानायनि डिजाइना बिदि नङा। गारिखौ नायोबा बे गथ'आ थेर बेथेर खर' थेर गेरेबनांगौ, देहा मोदोम मोनसेबो थानाय नङा। सादारन एक्सिडेन्ट जानायानो माबायदि अबस्था जानानै थेर बेथेर जायो बे गथ'आ। बे ट्राकआलाय माथो साद्रांसो सौग्रावनानै बिरनाय बायदिसो जादों। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।